खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रागाम हाबाफारिया दिनै जोबथा सान थांनाय 19, 20 आरो 21 सानथामनि हाबाफारि लानानै क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रागाम हाबाफारिया खुंजादों मैयानि सानाव ओनसोलारि फिल्म इन्डास्ट्रिनि पास्ट प्रेजेन्ट आरो फिउचारनि सायाव प्रमद बर' बिथांजों माखासे सावथुन दिहुनगिरि दिथागिरि आरो माखासे बिथांमोनहा जयैनो सावरायलायदोंमोन बे सावरायलायनायाव प्रमद बर' बिथाङा बर' सावथुन मुलुगखौ थुलुंगा होनायजों लोगोसे माखासे थांखि लादों बेनि मादाव बड' फिल्म एवार्ड प्रग्रामनि थाखाय 50 लाख रां सावथुन दिहुनग्राफोरनो अनसुंथाइ होगोन आरो माखासे जायगाफोराव मिनि सिनेमा हल खुलिनानै होगोन होननानैबो खोथा होदों बर' सावथुन मुलुगखौ थुलुंगा होनो थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि बे थांखिनि सायाव गोजोननाय फोरमायदों बिथांमोनहा आरो थांखिफोरखौ मोगथां महर होगोनखौ आसा खालामदों खोमसि फोथायनायखौ लानानै सासे सुबुंखौ गाग्लोबनो नागिरनायनि दायाव पुलिसआ 9 सुबुंफोरखौ हमदों क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि बग्रिबारि पुलिस थानानि सिङाव थानाय स्मृति जरा गामिनि साइमन चांमा मुंनि सासे सुबुंनि न'आव थांनानै 8 सुबुंफोरा साइमन चांमाखौ नागिरहैदोंमोन नाथाय साइमन चांमाया बेखौ खौरां मोननानै न'निफ्राय खारखुमालांनो हायो आरो जिउ रैखा मोननो हायो 8 सुबुंफोरा अजद दैखांनाय बायदिब्ला साइमन चांमानि थाखाय गामिनि सासे आइजोआ बेरामाव गोग्लैदों जायनि थाखाय बिसोरो चांमाखौ दायनानि सन्देह खालामनानै बेनि न'आव नागिरहैदोंमोन बे जाथायनि सायाव न'खरनि मानसिफोरा बग्रिबारि पुलिस थानायाव केस होनायाव बग्रिबारि आरो टिपकाइनि पुलिसआ जयै अपारेशन खालामनानै थाखुमानानै थानाय चांमाखौ मोननो हायो आरो चांमानाव सोंथि खालामनानै गाग्लोबनो नागिरग्रा 8खौ पुलिसफ्रा हमनो हायो बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि M.Batha बिथांखौ हाग्रायाव थांफिननायनि खौरां मोन्दों दासान्दि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ हाग्रा फारसे थांफिननो नागिरनायखौ खोनानो मोनगासिनो दङ बेखौ बिथा खालामनानै खौरांगिरिफोरा प्रमद बर' बिथांनियाव सोंथि खालामदोंमोन प्रमद बर' बिथाङाबो बे खौरांखौ खोनानो मोन्दों होननानै राजि जादों दा फिन खौरांगिरिफोरा आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथांनावबो बे खोथाखौ लानानैनो सोंथि खालामदों आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङाबो बुंथिदों दि M.Bathajों लोगोसे माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा हाग्रायाव थांफिननायनि खौरांखौ बिथाङाबो माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों जाय आयेननि बेरेखा हाथियार लागोन बेनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिदों डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा बेराफारसेथिं बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर गोरोबथानि उनाव जोबथेसालियाव थाहैफिननाया मैया आबुङै 1 बोसोर जाबाय थांनाय 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथानि सिगां बिथाङा बेलाव फैदोंमोन बेनि उनाव फिन 2020 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जोबथेसालियाव थाहैफिनदोंमोन बिटिआर गोरोबथा बोसोरसे जानायनि उनावबो दिनैसिमबो बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो मोनाखै आरो माब्ला उदां जागोन बेनि जेबो खौरां गैया बेनिखायनो मैया गोबां सुबुंफोरा बिथांखौ उदां खालामनायनि दाबिजों ससियेल मिडियायाव पस्टार शेयार खालामदों रेलवे पुलिसआ गुवाहाटीनि कामाख्या रेलवे स्टेशननिफ्राय नंखाय रां हमनो हादों हमनो मोननाय नंखाय राङा गासै 7,50,000 रांमोन नंखाय रां लांनायनि दायाव हमजानाय दायनिगिरिनि मुङा मनीष मारिया बियो नगावनिफ्राय फैदोंमोन आरो मुम्बाइसिम बे नंखाय रांखौ लांगौमोन पुलिसआ बे जाथायनि सायाव केस रेजिस्टार्ड खालामबाय आरो बेनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ क'क्राझार प्रेस क्लाबनो बोसोरफ्रोमबो 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर' बिथाङा मैया 20 फेब्रुवारियाव क'क्राझार प्रेस क्लाबनि बानजायनायाव बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा आफां आसाम एबा बिटिआर ओनसोलनि खौरांगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि सायाव खोथा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि क'क्राझार प्रेस क्लाबनो बोसोरफ्रोमबो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन खौरां फोसावनायाव नांगौ जानाय मुवा जेरै वाइफाइ कानेक्सन LED टिभि कम्पिउटारफोरखौ होगोन आरो बेनि अनगायैबो क'क्राझाराव मोनसे मोजां जायगायाव हा लानानै गंसे आलासि न' एबा गेस्ट हाउस लुफुंनानै होगोन जाय आलासि न'आव 25निफ्राय 30सो आलासि थानो हानाय खथा थागोन बेजों लोगोसे मोनसे अडिटोरियामबो थागोन जेराव 2,000 खौरांगिरिफोरा मिटिं खालामनो हानायनि सुबिदा थागोन बेफोरनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि खौरांगिरिफोरनो अनसुंथाइ होनायखौ राजखान्थि मुलाम्फानि थाखाय होदों होननानै दासान आरो खौरांगिरिफोरखौ गावनि गोसो बायदियै मावनांगौ खामानिफोरखौ मावलांबाय थानो थाखायबो खावलायदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
आसामाव मैया केबिनेट जिरायदोंमोन। मैयानि बे केबिनेटआव माखासे गोनांथार थांखि लादों। बेनि मादाव सेथियाव बिटिआरआव बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बानायनो थाखाय गनायथि होबाय। नैथियाव दङ आसामनि सा 580 हाई स्कुल फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामनायनि गनायथि होबाय। थामथियाव दङ गं 57 फरायसालिफोरनि सा 101 भकेशनेल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ सोरखारि खालामनायनि गनायथि होबाय। ब्रैथियाव दङ पिएनआरडिआव जाय 10 बोसोर कन्ट्रेक्चुएलाव खामानि मावखांबाय बिथांमोननि साख्रिनि समखौ बारायनानै होबाय आरो 60 बोसोरसिम बिथांमोनहा साख्रि मावनो हासिगोन। बाथियाव दङ आसाम मिउनिसिपेल बर्ड एक्टनि एमेन्डमेन्ट एबा सोलायनायखौ गनायथि होबाय, जायनि गेजेरजों मिउनिसिपेल बिसायख'थिखौ 12 दाननि जायगायाव 18 दानाव खुंनो हासिगोन। दथियाव दङ फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बेंगुरा जेरै देहायारि थिग नङा बिथांमोननि थाखाय गं 8,000 हुइल चेयार बानायनो गनायथि होबाय। स्निथियाव दङ आसामनि सा बागिसायाव खामानि मावग्राफोरनि सानसेनि दरमाहाखौ 167 निफ्राय बारायनानै 212 खालामनानै होबाय। बिनि बादैबो रेशननि थाखाय सानसेयाव 101 रां मोननो हागोन। जम्मु एन्ड काश्मीरनि बन्दिपरा जिल्लायाव रैखाथि बिफाना लाश्कार-इ-ताइबानि सानै उदखारिखौ हमनो हादों। हमजानाय सानै उदखारिनि मुङा आबिद वाजा आरो बशीर आहमेद गजर, सानैबो बन्दिपरा जिल्लानि। रैखाथि बिफाना मोनसे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै पापाचान बन्दिपरा दालांनि खाथियाव मोनसे चेक पइन्टआव सिग्रोमनायाव बिसोर सानैखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय थरनै ग्रेनेडजों लोगोसे माखासे उदखारिफोरनि मुवा बेसादखौ हमनो हादों। पुलिसफोरा बुंथिनाय बायदिब्ला बिसोर सानैबो उदखारिफोरनो थानो जायगा होनाय आरो हाथियार दैथायनाय बायदि खामानिफोरखौ मावोमोन। मैयानि बे हमजानाय समावबो उदखारिफोरा बिसोर सानैखौ बन्दिपरायाव ग्रेनेडजों गाग्लोबनो थाखाय दैथायहरदोंमोन। बेयावनो रैखाथि बिफाना बिसोरखौ हमनो हादों आरो गिदिर जाथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हादों। रासियाया सिरियायाव एयार स्ट्राइक खालामदों। रासियाया गासै खेब 130 एयार स्ट्राइक खालामनानै सिरियायाव थानाय इस्लामिक स्टेट IS उदखारि हान्जानि सा 21 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। बे एयार स्ट्राइकखौ सिरियानि एलिप', हामा आरो राका बेफोर जायगायाव खालामदों। बिनि सिगांबो 27 जानुवारियाव रासियाया सिरियायाव गासै खेब 95 एयार स्ट्राइक खालामदोंमोन, जेराव गोबां IS उदखारिफोरा जिउ गोमादोंमोन। सप्तानैसो सिगां सा 19 सिरियानि रौनिया हान्जाखौ IS उदखारिफोरा गावथारदोंमोन। बेनिनो फिन रासियाया IS उदखारिफोरनि सायाव एयार स्ट्राइक खालामदों। अस्ट्रेलियान अपेन 2021 वमेन्स सिंगल्स फाइनालाव जापाननि नाओमी ओसाका बिथाङा देरहासारनो हाबाय। मेलबर्ननि रड लेवर एरिनायाव जानाय अस्ट्रेलियान अपेन 2021 वमेन्स सिंगल्स फाइनालाव नाओमी ओसाका बिथाङा आमेरिकानि जेनिफार ब्रेडीनि हेंथायै गेलेदोंमोन। नाओमी ओसाका बिथाङा थांनाय बोसोर 2020 मायथाइ आरो 2018 मायथाइयाव जानाय US अपेनावबो देरहासारनो हादोंमोन आरो 2019 मायथाइयाव जानाय अस्ट्रेलियान अपेनावबो देरहासारनो हादोंमोन। दा फिन बिथाङा अस्ट्रेलियान अपेन 2021 मायथाइयावबो देरहासारनो हाबावबाय। 23 बोसोर बैसोनि नाओमी ओसाका बिथाङा जापानाव जोनोम मोनदोंमोन आरो उनाव USआव नखरनि गासैबो थाफैदों। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया जामशेदपुर आरो मुम्बाइ सिटीनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव जामशेदपुरा गल 2 सोनो हादों आरो मुम्बाइ सिटीआ गल 1बो सोनो हायाखै। दिनै बेंगालुरु आरो गवानि गेजेराव मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन आरो केराला ब्लास्टार्स आरो चेन्नाइयननि गेजेराव मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव एटिके महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव हायद्राबाद, ब्रैथियाव गवा, बाथियाव नर्थ इस्ट। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।